Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर दा जोङो क'क्राझार टु बिजनि थांगासिनो दङ फैयै फैनानै बेंटल गेट मोनफैबाय आरोना बेंटल गेट मोनफैबाय स्कुटिखौ बेयाव दोनबाय जोङो नै लोगोफोर बेयो जाहैबाय बेंटल गेट ओरैबायदि स्पिडआव फैदों जोङो लोगोफोर ओमफ्राय बेंटल गेट मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै मोनसे दखानाव जा पेरट नुफैबाय आरोना लोगोफोर नै पेरटआ जि मोजां फिसाजो फिसाला बिबाय थादोंमोन बोरैबा नै बेंटल गेटआव ग्रोब नुसनबाय आरोना लोगोफोर नै दा बेखौ जों थांफिननाय समावसो लांनो हागोन जि मोजां आदार जादों गेलेदों नै आदारा बिसिनि आदार गोलैजोब्बाय नै ओरैजाय सोरनो पेरट नांगौ नै लोगोफोर बेवहाय बायदि गाबनि पेरट मोनो आरोना लोगोफोर नै लोगोसे पेरट दोनग्राबो मोनखायो दोनफाखायो आरोना नै नांगौब्लाथाय पेरटखौ बायदो आरो लानानै थांदो नै लोगोफोर जि मोजां दङ एकदम बेंटल गेट ओरै टार्निं माने मोखाङावनो दं आरोना लोगोफोर आदार जादों नै मालाय आदार ब्लू कलरबो दंलायो आदार जादों आदार येलो कलर दं ब्लूबो दं नै ग्रीनबो दं व्हाइटबो दं ब्लू दं पार्पल दं मोजां लोगोफोर फैयै फैनानै जोङो गामियाव सफैबाय आरोना ओमफ्राय गामियावबो बाहागि हाबस्रांजोब्बाय जों ओमफ्राय संखांबायबो आरोना आङो ओंख्रिखौ खिथालाबाय थाला लुगैगोन नोंथांमोना आलासिनि खोथा नालाय ओमफ्राय मा होनो नै जोंहा आनैया जि दादों आरोना दख'ना लोगोफोर नोंथांमोननो नांगौबा खिन्थाहरदो आरो माने जोंनि खाथि खालानिया जुदि नांगौ जायोब्ला बुंहरनो हागोन लोगोफोर लकेल गंबानि गंबानि आगरनो लोगोफोर ओमफ्राय आगरखौबो दा खाथियाव दिन्थिबावगोन आरोना बिथांजोआ दागासिनो नै गासै गांबेसे 11 खान सेल खालामगोन बिथांजोआ मिथिबायना ओरैबायदि थान्दा ओमफ्राय आगराबो बेरदों आरोना आंथ' बिराद फसायबाय बिराद मोजां ओमफ्राय जि दानो गोरोंनि दानाय नालाय लोगोफोर मोनसेबो माने गाज्रियानो जाखाया आरो गुस्थिबाबो स्लिम दा नोंथांमोना नुगोन र' खिन्थानि आं नै लोगोफोर जि मोजां बेवहाय नै गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा आगरना नै ओमफ्राय गंसेया गंबा आरोना गनसि गंबानि आगर लोगोफोर नै जि मोजांखा नालाय जोंहा बर' आइजोफोरा बेसे बाख्नायथाव खामानि मावो नै लोगोफोर गायो फुयो गायनाय फुनाय समाव मेसें समाव जि दायो नै लोगोफोर दाथ' गरम बोथोर फैलायनोसै दानोसैलाय आरो दानिफ्रायनो सुरु खालामखाबाय ओमफ्राय नै आगरखौ नायदो आरोना बिराद मोजां आगरा बेरदों आरो नै गोमो आवजार ने गोमो आवजार गुफुर ग्रिनाव जि मोजां बेरसोदों समायसोदों बिराद मोजां नै लोगोफोर ओमफ्राय नै बिथांजोआ दागासिनो ख्रब दागासिनो मालाय नै बिथांजोआबो जोंनाव सौहैनो हासिगौ बारा गोबाव गैला आरोना बिथांजोखौनो निमन्त्रन होनो फैदों आरोना जोंनाव खामानि दङ नालाय ओंखायनो बिथांजोनाव फैबाय खबर होबाय नै कालारा एकदम रियेल कालार दे बियो बिराद मोजां बेनो सोरनो नांगौबाथाय आंनो खिन्थाहर आरोना बिराद मोजां गावनि आखाइजोंनो गाव बानायनानै दानाय आरोना हेन्डमेड बरिया ओमफ्राय आंबो दा एसे दानायगोन दे रोंनाय नङाहाय मालिकानो बोरैबा मालाय मोजां दाथारदों आं दाना सुख्लाबनांगौबा मा जागोन सौसोनांगौबा दालाय नांला दे मोनखाबाय आवग्रिखाबाय आं गांसे लोगोफोर मोजां आं मोजां नङाबा आवग्रिनाय नङामोन ना ओंखायनो आवग्रिखाबाय गांसे नोंथांमोननोबो नांगौबाथाय माबादो बिहरदो नै बिराद मोजां बेनो आरो कालारा
गामिनिफ्राय जाखां लोंखां बेंटल गेटआवनो ग्रोब सफैफिनलायबाय आरोना मानो होनब्ला नैबेनि थाखायनो नैबेनो नैबे कालारखौसो नांगौनो फिसालानो ओंखायनो बे कालारखौ लानांसिगोन बेखौ एकदम पेरट कालार बायदि आरो फुरा बङाइगाव गिदिंनानै फैबाय आरोना लोगोफोर जोङो माने गेदेर गेदेर दङ खोमा होननानै गेदेरखौ नागिरदोंमोन खिन्थु गेदेरखौनो मोनाखै आरोना बेबायदि फिसा फिसाखौ जों नुदों थ' ओमफ्राय कालाराबो मोजां गैयामोन नैबेवहाय बाथ'नि कालारखौनो लांथारनोसै आरोना लोगोफोर ओंखायनो फैफिनबाय जरा 500 होनदों ओमफ्राय नायनोसै बेसेबाङाव मोनो अरेन्जसो बेखौ लानोसै खमायनायनि itu কি বাহ ভাল লোক পায় না কাটে এটা কি বুঝা নাই এটা কাটে না কাটে না আমার হলে তো ধরিলে কাটিব र फाखाखौ लानोसै दे नै बे इटु एटा माने सेम कालार अ ग्रीन टु अ ग्रीन कालार দুটাই গ্রিন अ दुटाই বয়ক বাকি মানা দেয় বয়ক হ্যাঁ সেমি এডাল আছে সেমি এডাল তো ভালো এটা সেমি এডাল मेल फिमेल सिने बिरदों मालाय এটা ফিমেল হ্যাঁ कोट ফিমেল এটা কেন বাম্পাই নাকটু সব পিং অলপ इटु ফিমেল अ আর কি কালার গ্রিন আর না টু পিঙ্ক থাকে নাকি অলপ পিঙ্ক থাকলে এটা ফিমেল হয় আর একটা মেল দিবা লাগে না এটা মেল এটা ফিমেল বল গ্রিন কালার দিম না ग्रीन कलर टू इटु ए ये तो कितना दिए 250 इंग्लिश में बोलो हां इंग्लिश में बोलो इंग्लिश 250 250 इटु हाय आयै मेल आगर टू फीमेल ना ये बोन कितना है ये खुसि जासिगोनहाय फिसाजो आंना आयै समायबायबो माथो फोरो ओमफ्राय आदारा आदार ए दाना এটা কি হয় কি দানা হইছে সরে দানা না যদি আমি কি দেব আর যদি তো না পাই আপনার ঘরটু হ্যাঁ ঘরটু क'क्राझार পাই যাব আর কক্রাঝার কাস্টমার আমার বহুত আছে নয় মান তো যদি আইবা ন কিমান দিন যাব এটু এক সপ্তাহ মানে 10 দিন উপরে দেব আয়ো समायसोबाय हनै जि अन्थोथ क'क्राझार ना पाও हाय দানাটো পাই কোনো আমি মনে বেশি দানাটো পাই আমার কোনা লই গেছি তো কতগুলো বিক্রি করে কিন্তু না জানো আর দুইটা প্যাকেট দিতে फैबा लांसै आं 100 টাকা প্যাকেট দুটো 1100 টাকা फैबा लांसै न बियो मोननैजों बेसे जाखो बाथ'जों बेजों बाथ' 500 बे 450 50 थाखाल' खमायथारबायलै मा ओमफ्राय बियो बे 50 टाका बे एक्सट्रा देरमा जाबो आराम देरमा ना ओमफ्राय ओरैनो द्रायैनो होयोना पानि লগত मिलाया ना এটা একটা দানা একটা পানি আচ্ছা मोनसे आदारनि मोनसे दैनि दंखायो नै पेरटनि थाखाय राव लागोन दा बे नोङो फन पे खालामदोनि राव लागोन बियो फन दाले लाया itu राव नालाय लाबाय नै दानाबो लाबाय ओमफ्राय नै बेखौबो लाबाय आरोना बायथारबाय गाखोबाय नै जोंना पेरटआ गोदो न'आव थांसै चलो बाय बाय टाटा बाय बाय टाटा बेंटल गेट पेरटनि न'
अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो